राजु आदा राजुआ जुदि इउपिपिनिफ्राय टिकेट मोनोमोनब्ला फाटाफाटि जागौमोन आरोखि बेबो सेंग्रा आंबो सेंग्रा खिन्थु दिनैनि दिनावथ' आंखौ बिसोर आंखौ फेजेननो हानायनि खुनु रैखायानो गैखाया जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिथांमोनखौ बुंनो थाङोबा मिनिनोबो ओंखारदों खारन बिथांमोना दि सानस'नो हायाखिसै हरखाबै जे मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय जे चिरांनिफ्राय जे सानैबो एमपि केन्डिडेट होबाय बेथ' जेननाया खाथां रैखाखा बुङोबा बयनोबो साख्रि बाख्रि होगोन होननानै इउपिएल बायदि प्रसार खालामबा बे सबसे आंनि थाखाय जाम्बा जागोन आरोखि सोरबा हाग्रामाया जुदि लिड खालामोबा फुरा जोंनि एकदम काम्पानि देरहानांगौ आरो सोरबा प्रमट होनोबा जोंना एकदम जयन्टआनो देरहाबो मालाबाबो जाया बे स्पष्ट खोथा जोङो इउपिएल बेबायदि जयनिं जों फालि गानहोलायबाय थाया आरोखि बेखौथ' जों बे हाबाफारिखौ टटेलि बिसोरखौ नायनानै बाखाबाय आरोखि मोनसे जोङो जुदि जोंनाबो ओरैबायदि मानसि दं बेफोरबायदि फालि गानहोबाय थायोबा जोबनोनो रोङा आरोखि बेयावनो बड'सा निउस नायगिरि आरो अनसायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आं बरायग्रोनानै लाबाय नंगौ नैबे समाव आंजों लोगोसे दङ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जे बिजाथि महरै सायख'जानाय पिआरपि बा पाब्लिक रिलेसन पार्टिनि जायनाखि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म बिथां आं नैबे समाव आंजों लोगोसे दं दा जों नैबे समाव बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिना लागोन जे बिथाङा फैगौ लकसभा बिसायख'थियाव मा रोखोम साखाफारा जादों नैबे समाव आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ नैबे समाव मिथिना लागोन नोंथांनि मुं फारिलाइया नैबे पिआरपि पाब्लिक रिलेसन पार्टियाव नोंथांखौहाय नोंथांनि दोलोआ सायख'नानै नोंथांखौ फोसावबाय मा रोखोम मोननो गोसोआवहाय आंथ' जोबोद गावखौनो गोग्गानाय मोनदों मानो होनना बुङो आं बिसास खालामाखैमोन जिहेतु आङो स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबैसो खामानि मावगासिनो दंमोन आरो आंहा एमपि गेलेनायनि जिहेतु बांद्राय सिमां गैयामोन आरो आं आलदा डिसिसनसो लादोंमोन दा बुंलायलाय जे नोंथाङा जिहेतु आगोलाव 2019आव गेलेनाय एक्सपिरियेन्स दं हिसाबै आंनि दोलो हिसाबै नोंथाङा 11,000 मोननाय बे जथे मामुलि खोथा नङा खारन जेला आंनि सिगां गेलेदोंमोन जोंनि बे मानगोनां बारग' सानसुमा खुंगुर बसुमतारी हादाया बे समाव बे जेला निदुला गेलेदों बिथाङा बिपिएफनिफ्राय टिकेट मोनालासिनो गेलेनायाव बिथाङा मात्र 10,000ल' मोनदों आरो बेखौ आं क्रस खालामनो हादों बे खेत्रआव आरोखि दा बेफोरबायदि खोथा बुंनानै पाब्लिकनि दरेल नोगोरै बुंनाय जिहेतु जोंहा गोदान पार्टि जोंनावथ' बेबायदि स्ट्रं केन्डिडेटबो गैया मानो होननानै बुङोब्ला ओंखायनो बिजाथि महरै जे नोंथांखौनो सायख'सिगोन एक्सुवेलि टिकेट होनाय समाव बा बेफोरबायदि रायलायनाय खेत्रआव पार्टिनि खेत्रआव आं खोनादों आरो लोगोसे आं गैयामोन बगरिबारिथिंजायसो थांदोंमोन आरो बिसोर डिसिसन खालामबाय जे नोंथांखौनो होनोसै जों फाथायहरबाय थिग আছে आंबो बेखौ एक्सेप्ट खालामना लाबाय जिहेतु आंबो सानदों नोंगौ जोंनि गेजेराव बेबायदि गैया दा बाथ्राया बेनो बुंनायनि खारना दिनै मानो होननानै बुंबाय फैबाय थानाय बिसायख'थियाव गोबां जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा बे खोथाखौ बुंदों जे क'क्राझारनि खेत्र'यैथ' जोंना बिदि मोजां केन्डिडेट गैला जिहेतु मानो होनना बुङोबा बिथांनिफ्रायनो पाब्लिक रिलेसनशिप पार्टिनि जिहेतु बे स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै गाहाय नेहाथारि हिसाबै जेनेबा जिहेतु माबा प्रसार खालामगासिनो दंमोन एक्सुवेलि आं गावखौ बिजाथि महरै आं केन्डिडेट होननानै प्रसार खालामाखैमोन जिहेतु खालामदों निसय ना केन्डिडेटआ थागोन साखाफारा आंजों लोगोसे पेनेलाव सासे दंफादेरोमोन जे बिथाङा बुंदों जिहेतु गेदेर आं हाथ'नाय नंला नोंथाङानो सेस्था खालामदों बारे बारे कनभिन्स खालामनाय जाबाय आरो आंबो सानबाय थिग আছে जिहेतु खालामनांगौ खालामसै दा दिनैनि गेजेराव आं बेखौनो गावखौनो गाव मोनसे गोग्गानाय दं साबायखरबो बावहरनो सानो इउपिएलनिखौसो आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिथांमोनखौ बुंनो थाङोबा मिनिनोबो ओंखारदों खारन बिथांमोना दि सानस'नो हायाखिसै हरखाबै जे मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय जे चिरांनिफ्राय जे सानैबो एमपि केन्डिडेट होबाय बेथ' जेननाया खाथां रैखाखा बे खुनु रैखा गैया आरोखि बेखौ स्पष्ट खोथा आं बुंनो सानदों मानो होनना बुङोब्ला गावसोरजों गावसोर बे भटारफ्रा अख्रायबायनानै गावखागोन दा क'क्राझार खेत्रआवथ' बुंनो थाङोबा दा मथा मथि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इभेन्ट आं बेखौ गावखौनो गोग्गानाय खोथा बुङा एमपि गेलेनोबा मोनसे पपुलारिटि फेस नांगौ बे खेत्रआव खिन्थु क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आंखौ दिनैनि दिनाव रावबो सासेबो सिनायि गैया दा बेयाव 100% निश्चित ओंखायनो देरहानायबो खाथां खारन खोनानो मोनदों दे बुंनो थाङोबा कंग्रेसनिफ्राय सासे दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आदा गर्जन बिथांखौ बुंदों बिथाङा बेसेबांखि आवगाय साखाफारा जादों जा बेखौ मिथिया खिन्थु आं बिदाखौ आं सिनायो मानसि हिसाबै आं मोजां गुड रिलेसनशिप खिन्थु माखासे बाथ्राखौ बेनो आरोखि बुंदों जे कंग्रेसआ बेनि फेक्टर गैया दा बयबो बुंलायदों आं गोबां जनगोष्ठी आरो माइनरिटि सेल आरो गोबां आङो बर' माहारि आरो गोबां माबाजों जनगोष्ठीफोरजों सावरायजों बुंदों नोंगौ जों क'क्राझारनि खेत्रआव जों डिप्राइभ जाबाय थानो हाला खारन मानो होनना बुङोबा जों क'क्राझारनि लिडारखौ गासिबो सेनानै लांजोब्बाय बे खोथाखौ बुंदों आरोखि बाथ्रायाथ' नोंगौ दिनै मोनसे दुखु गोनां बाथ्रा मिनिथावथाव बेखौ आं डाइरेक्ट बुंनो हानो दिनै बाक्सायाव बेसेबां जेनेबा एमपिनि खेत्रआव बुंगोन आं गाज्रि बुङा बाक्सायावबो पपुलेसना बहुत खम दा माबा नैबे जेला दानख'बाय दानख'लाय सोसनलाय खालामनायनि गेजेराव दा बिनि खेत्रआव मात्र
एप्रक्सिमेटलि 10 लाखसो दंहैयो आरोखि बिनि उनाव नोङो चिराङाव 2.5 लाखसो दंबा 5 लाखसोल' खिन्थु क'क्राझारनि खेत्रआवनो 9 लाख दं खासाखासि दा मा खेत्रआव देरहागोन देलाय सानलाय सिदा अंक गाबेव आरो जिहेतु आरो नैबेखौबो बुंगोन दिनै आं सानदोंमोन आगोलनिफ्राय आदा राजुआ जुदि इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनोमोनब्ला फाटाफाटि जागौमोन आरोखि बेबो सेंग्रा आंबो सेंग्रा खिन्थु दिनैनि दिनावथ' आंखौ बिसोर आंखौ फेजेननो हानायनि खुनु रैखायानो गैखाया जिहेतु बेयाव मोनसे खोथा सेम्पिटि भटजोंसो थाङो एमपिआव खुनु थाखा फैसाजों जाया खारन बे नोङो बेबायदि थाखा फैसाजों जायोमोनब्ला बै समाव पावार थाखा फैसा दंमोन बिफाया कन्टिनिउवास रुलिं सरकार मानि थाखाय हायाखै हिरासरनिया सासे सामायन' मानसिखौ एथ' गिदिर थाखा फैसा रुलिं सरकार बे खेत्रआ ओंखायनो थाखा फैसाजों बस्ता गारबाय एमपि खेत्रखौ खारन एमपिनि खोथाया जाहैबाय जेरैखि जाया बिराद स्ट्रं केन्डिडेट जानांगौ लोगोसे बेयाव सिम्पिटि भटजोंसो थाङो जाति जनगोष्ठी खिन्थु क'क्राझारनि खेत्रआव नैबे जिनिसखौ मोनगासिनो दङ गोबां जनगोष्ठीफ्रा जिहेतु जोङो एइबार जोङो 10 बोसोर हिरासरनियाजों थगायजाबाय जों बेफोरबायदि केन्डिडेटखौ होला जों न' खाथिनि केन्डिडेटखौ नांगौ आरो लोगोसे जाय जोंखौ रक्षना बेखौनो हानो हानाय जों पार्टिखौ नायाबा बेस्ट केन्डिडेट साबसिन केन्डिडेट जोंनि फैबाय थानाय दानाव जों गांनाय उखैनायखौ जाय सुफुंनो हागोन जों बेबायदि केन्डिडेटखौ जों सायख'गोन होनदों आरोखि दा बिनि खेत्रआव पाब्लिकफ्रा बेसेबांसिम आवगायलांनो हायो जोंनि पार्टिनि दा आंखौ गमामायैनो जुदि फोसावबायबा आं जथेस्थ' आंनि दायित्वखौ आं पालन खालामलांगोन आरो बे देरहानाया बेयाव निश्चित खाथां बेयाव खुनु रैखा गैया इउपिएलपिआ गावसोरनि सामायनो बे फिसा डिस्ट्रिक्ट जेनेबा चिराङा दिनै चिराङाव जुदि सानै बिजाथि महरै होबायब्ला आं खिन्थु चिरांनि खेत्रआव आं गाज्रि मोनाखै खारन आं बेखौल' बुंनो सानदों दा बेनो आरो बिथांमोनाव अलरेडि सासे एमपि दंखायो आरो बेनि गेजेराव जुदि सानै गेजेराव सासे देरहायोबाथ' चिरां डिस्ट्रिक्टनिनो जागोन नङा होमबा दा बे खेत्रयै पाब्लिकफ्रा दुखु मोननाय खुद्रिनाय खालामदों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोजां इन्टेलेक्सुयेल बाङालि सेलफोरजोंबो रायलायदों गोबां माहारिनि मानसिफोरजोंबो बुंदों दा बे खेत्रआव बुंदों नोंथांखौ जों जायखिजाया थैथां एबा बारहोहरगोन पाब्लिकफोरनि खोथा आरो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट डिसिसन खारन क'क्राझार डिस्ट्रिक्टआ गोसो जायोबा हारसिं देरहाहोनाय 9 लाखनि बारा भटार दं आरोखि बे खेत्रआव दिनैनि दिनाव आरो साखाफारा जाबाय आरो खुनु आं सानदों आरोखि दिनैनि दिनाव बेयाव खुनु पार्टिजों फाइट जानाय नङा आरोखि नैबे समाव नोंथां इउपिपिएल बा बिपिएफजों नोंथाङा फेक्टर जागोन होननानै बा इउपिपिएल बिपिएफ खुनु फेक्टर गैया समान जागोन आं बिसोरनिफ्राय बिराद 100 मार्जिन बारायाव देरहागोन आरोखि क्रस स्पस्ट खोथा बेखौ बुङो आङो केन्डिडेटनि थाखाय आंखौ बुंनो साना आरो केन्डिडेटनि हखायबाबो आं बहुत स्ट्रं बिसोरनिफ्राय बेखौ पाब्लिकफ्रा मिथिगौ आरो क'क्राझारनि खेत्रआव हय नंगौ सोरबा सासे बहुत केन्डिडेट निर्दलिया ओंखारनो हागौ निर्दलियाफ्राथ' फेक्टर गैया आरो लोगोसे एमपि गेलेबा हठात करि एथबां दा पपुलारिटिबो जानो हाला टाइम गैया खारन आगोलनिफ्राय आं फिल खालामबोनाय खेत्रयै दिनैनि दिनाव क'क्राझाराव रावबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सिनायनि मानसि गैया आरो जेखि जनगोष्ठीयानो जाया मानो बिनि थाखाय आं बिराद इजिसिन जागोन बिनि खेत्रयैसो साननानै पाब्लिकफ्रा आंखौ डिक्लेयार खालामदों आरोखि जोंनि पार्टिनिफ्राय नैबे समाव गोबां पार्टिया बिसायख'थिनि आगोल गोबां खोथा होयो नाथाय नोंथाङा मा रायजोफोर मा खोथा रायजो राजाफोर इयुनाव देखायबा नोंथाङा मा खालामनो हागोन नोंगौ रायजो राजाफोरनिफ्राय गोबां जायगा जेंना जोंनाव सुफुंनांगौ बाथ्रा दङ खारन एमपि फान्डखौ आरो मोनसे खोथा नों थार खोथाखौनो सोंदों सोंलु नाम्बार सेथिया बे जोबोद आंनि थाखायबो गोनांथि जादों आरो नोंथांनि थाखाय बेखौ एसएमएस स्ट्रं हरनो सानदों पाब्लिकनि गेजेराव नैबे बिसायख'थियाव जुदि आङो इसोरनि अननायाव बा रायजो राजा आफादनि गेजेराव अननायाव जुदि 100% जुदि देरहाथारोब्ला गमामायैनो तखन आं जथेस्थ' बिभिन्न जनगोष्ठीनि थाखाय समान अधिकार होगोन आरो मावगोन जेसेबांखि हाया आरो फ्लाड सिटुएसन बबावबा जादोंबा बेफोरनि फान्डिंखौ आं लाबोना फैगोन खारन आङो जुदि बुङोबा बयनोबो साख्रि बाख्रि होगोन होननानै इउपिएल बिपिएफ बायदि प्रसार खालामबा बे ससे आंनि थाखाय जाम्बा जागोन आरोखि मानो होनना बुङोबा एमपिआव बिदि साख्रि बाख्रि थाया खारन बेयो जाबाय गिदिर प्रजेक्टसो थायो एमपिआव दा ओंखायनो बेबायदि स्ट्रं गोरों मानसिखौसो हरनांगौ जिहेतु काउन्टार खालामनो हानाय सेकेन्डआवनो दिल्ली पार्लियामेन्टारि बायदियाव पार्लियामेन्ट पावार हाउसआव 1 सेकेन्डआवनो सैमा बायदि सोंनो हानांगौ बेफोरबायदि मानसियासो नांलायनानै लाबोनो हायो दा बेफोरबायदि खेत्र बेफोरबायदि टेलेन्टनि लिडारनाव गैया आरोखि जिहेतु फ्राय आं बुंनो थाङोब्ला दिनैसिम बेफोरबायदिखौ नुवाखै जायखि इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा आं बिथांमोनखौ बिजाथि महरै रावखौबो गाज्रि बुङा नेग्लेक्ट खालामा खिन्थु दा एमपिनि खेत्रआव बिराद स्ट्रं केन्डिडेट नांगौ होमबासो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन आरोखि नैबे समाव नोंथांजों जुजिनो थाखाय बा बिपिएफ आरो इउपिपिएल आरो कंग्रेसआ नैबे समाव नोंथांजों साखाफारा जानानै दं मा बुङो बे समाव दा बिथांमोनजोंथ' आं थाखा फैसानि खेत्रआव हाया स्पस्ट खोथा खारन एमपिआ थाखा फैसाजोंबो हाया खारन मानो होनोबा एमपिआ बिराद मोनसे बिशाल एरिया बेखौ बिथांमोना मोजाङैबो मिथिगौ कौटि थाखा गारबो एमपिआव देरहानो हाया नों 18 गैयाबाबो नों 9टा 10टा एमएलएखौ मा हिसाबै बायनो बे इम्पसिबल जानो हाया खारन आं बारे होनदों दहायबो बुंदों भबिसरावबो बुंलांदों एमपिआ जाबाय सिम्पिटि भटजोंसो देरहायो आरो प्लास बे केन्डिडेटखौ सिनायो सोरबा हाग्रामाया जुदि लिड खालामोबा फुरा जोंनि एकदम खाम्फानि देरहानांगौ आरो सोरबा प्रमटआ बुङा जोंना एकदम जयन्टआनो देरहागोन मालाबाबो जाया बे स्पस्ट खोथा खारन बेयाव गारि इन्जिनखौसो नायो बिसोर कड सिस्टेमै मावब्ला जानाय नङा इन्जिना थिग थाबासो दाब्बाया खारगोन दाब्बाया थिग थाबालाय इन्जिना हारसिं हखानो गेसावखा आरो बिसोर जाहैबाय गेसाव दाब्बा गारि इन्जिना गेसावखा दा बे खेत्र'सो आं बुंनो सानदों आरोखि नैबे समाव नोंथांनि मोन्दांथियाव इउपिपिएल खुंथाया मा रोखोम सोरखार सालायगासिनो दं बे खोथाया थिगैनो खारन इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो आं बिथांमोनखौ आं नेग्लेक्ट खालामनो गोसो गैया आरो गमामायैनो आं बुंगोन नैबे मुहुर्त टाइमाव जाहाथे सबसे इन्टारेस्टिं खोथाया बेनो मिनिथावना खोथाया खारन इउपिपिएल बिपिएफखौ बुंनो थाङोबा सिमिलारिटि सानो आरो बिथांमोना बेसेबां मावनो मावा बेखौ बुंनो थाङा खिन्थु आं मोनसे गुरै खावलायगोन जाय बिथांमोना इउपिपिएल बिपिएफ मावदों बे बिथांमोना आंजों
गोबाङैनो फैगासिनो दङ भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आल'सना खालामगासिनो ओरै गोबां जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय आरो बिथांमोनखौ आं होनबाव फैबाव एमपिनि खेथ्रआव आंखौ होनानै देरहासार खालामहर आरो लोगोसे नोंथांमोना गावसिनि इउपिपिएल ना बिपिएफ बाव थांफिनना मावो गावसोर मावनानै मावफिनदों खारन आङो जादों बिथांमोनखौ एकगुट खालामनोबो सिन्था खालामदों जे बिथांमोना मालाबा एकगुट जानो हाया आरो पलिटिकेल खेथ्रआव एकगुट जाया बे खोथायाबो सैथो बाथ्रा खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव आं बारे बारे बुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि हिसाबै आं बयबो जोंनि बिदा फंबाय गेजेराव आं खावलायहरो आरो बेयाव मोनसे खोथाखौ आं दिनै बुंनो सानबावदों खारन भटारनि खेथ्रआव जोंना 9 लाखखा चिराङाव मात्र 2.5 लाखसो दङ ओमफ्राय बाक्सायाव 3 लाखसो दं बिसोर ज' जानानै होबाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टजों हाया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अट'मेटिकलि जेनेबा 9 लाखस दङ फ्रम 9 लाखसा देरसिन जायोना 5 लाखसा देरसिन खारन बारे बारे दिनै जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जुदि आटखायनो हायोबा बेनिफ्राय देरसिन दुखु थानाय नङा आरोखि आं बेखौ बुंनो सानो खारन मानो होनना बुंबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा गोबां जनगोष्ठीफोरजों सावरायदों डिप्राइभ जाबाय क'क्राझारा जेबो गैला क'क्राझार जुदि सासेबो लिडार गैयाब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टआ मा डेभेलपमेन्ट जानो बे खोथाखौ बारे बारे बुंदों आरोखि दा बेनो आरोखि बुंनायनि खारना दा नैबे समाव मा बुङो दे रायजो राजाफोरखौ इलेक्सननि थाखाय नोंथाङा केम्पेइन बा बिसायख'थिनि थाखाय फोसावनाय हाबाफारिखौ लासिगोन नामा जोंथ' आगोलनिफ्राय खालामगासिनो केम्पेइनखौ अट'मेटिकलि आं बिराद केम्पेइन खालामबाय एडभान्स खालामगासिनो गैयाबो 2-3 मासनिफ्रायनो साखाफारा जादों आरो जोङो इउपिपिएल बिपिएफ बेबायदि जइनिं जों फालि गान होलायबाय थाया आरोखि बेखौथ' जों बे हाबाफारिखौ टटेलि बिसोरखौ नायनानै बाखाबाय आरोखि मोनसे जोङो जुदि जोंनावबो ओरैबायदि मानसि दं बेफोरबायदि फालि गान होबाय थायोबा जोबनोनो रोङा आरोखि बे फालि गान होनाय कालसारखौ जों टटेलि गार बेखौ जों मोनसे कालसार सानना लादों इउपिएल बिपिएफआ बिसोरनाव मोनसे ट्रुप दङ ओरै प्रत्येकटा गामिनिफ्राय बिसन खांनाय बिसोरनो गिदिंबाय थालायो थाखा होनानै 300-400 हाजिरानो बेबायदि सिस्टेम इउपिएल बिपिएफ बेनो खिन्थु बिसोरनाव बै जाय भटार गोदान भटारसो बिसोर गैया आरोखि अट'मेटिकलि आंबो टटेलि बुङो साफा सानै दं खिन्थु जाय गोसो सिंजों गोरबोजों जे बिथांखौ देरहासार खालामनो हागोन ना बेफोरबायदि मानसिया फैखायाखै खारन जास्ट नेनानै दङ जे मोजां केन्डिडेट फैबासो जोङो देरहासार खालामगोन आरोखि बे खोथाखौ बुंदों आरोखि बे समाव नोंथाङा 100% देरहासारसिगोन सियर खुनु रैखा गैया खारन नैबे दाननि गेजेराव कয়েকদিন नमिनेशन फाइल सोरबा जुदि गोदान मानसि फैयोब्ला बेयावथ' गैखाया मालाबा बे एक्जेक्टलि बे टटेलि फल्स जाखाबाय मालाबा बे जाखाया मानो होननानै बुङोब्ला खारन एमपि गेलेनो मोनसे फेस आरो पपुलारिटि नांगौ बे पपुलारिटि फेसआ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आंनिफ्राय बांसिन गैया दा बर्तमान नैबे सिटुएसनाव उनाव थानो हागौ खारन जाय पपुलारिटि आंनिफ्राय बांसिन दंमोन खाम्फा बिथां जयन्त मल्लिक बिथांमोना चिरांनि जाबाय बिथांमोना थुख्रा थुख्रि थाङो गावसोरजों गावजों अख्रेबलायनाय होनबा भटारानाव हाइस्ट थाबाय 9 लाखस बे 9 लाखसा बहा होनो बिथांमोना बुंदों जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थैदां नोंथांखौनो लाखिगोन बे खेथ्रआवसो आं बुंनो 100% सियर देरहागोन एक्सुवेलि जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै मानो होनना बुङोबा बिजाथि महरै बिथांखौ खननै थगायनाय जाबाय बे जोबोद बुंनो थाङोबा लासिंसिंनि बाथ्रा खारन मोनसे एथ' गिदिर पार्टि जानानै इउपिपिएल दला बिदि खालामनाङामोन आदा राजाखौ दुइया जेब्लानाखि आगोलावबो एमएलए टिकेट होगोन 29आव बिनि गेजेराव थाखा फैसा लाना मनरन्जन होबाय आरो दा सेकेन्ड टाइमाव बेखौ हाथियार बायदि बाहायनानै लास्टआव केन्डिडेट जिहेतु बेनि केन्डिडेट टिकेटखौ होआसै आरो बिथांखौ माबायदि सानदों बिथांमोना मोनसे हाथियार बायदिसो बाहायदों खारन गोसोबायदि बेखौ बाहायनायनि उनाव टिकेटखौनो होआसै बे थाखाय जोबोद दुखु गोनां आरो आं सानदोंमोन आंहा मोनसे साननाय दंमोन जे बिथां जोंहा सेंग्रा हिसाबै बिराद मोजां जागोन जे मोनसे फुटबल खेलायाव जे स्ट्रं गेलेयोब्लासो इन्टारेस्टिं नै फाब्रियादि बे सिस्टेमखौ साननानै दिनैनि दिनावथ' आं बुङो इउपिएल बिदि स्ट्रं केन्डिडेट गैया बिथांमोना जेननाया एकदम 100% खाथांखा आरोखि खुनु देरहानायनि प्रभाब गैया जेरै पिआरपि पार्टिनि नेतृत्व बे आंनि जिहेतु बिजाथि महरै दा मोननाय खेथ्र बे देरहानाया एखे स्पस्ट खोथा खुनु खोथा गैया आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खुद्रिनाय दुखु मोननायनि गेजेराव बिथांमोना आंखौ देरहासार खालामगोन बे निश्चितखा खारन सोरबा जुदि निर्दलिया फिरदलिया होयोबा बिथांमोना फेस गैया आगोलनिफ्राय बिसोरखौ सिनाया हठात करि सोरनिबा थाखा जानानै दालाल सिस्टेमै होयोब्ला बे माब्लाबो देरहाखाया खाथां खोथा नैबे समाव इउपिपिएल आरो बिपिएफनिफ्रायबो नैबे चिरांनिफ्रायनो बिजाथिखौ नायनो नुदों मा बुंनो बेथ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा आं गाज्रि बुंनो थाङा आं चिरांखौबो आङो जोबोद मोजां मोनो गावनिनो जायगा खारन चिराङाव अलरेडि सासे बिसोर साननो हनो रोंनांगौमोन दले नोगोरै खारन बेयाव अलरेडि सासे एमपि केन्डिडेट दंखायो एमपि केन्डिडेट माने जथेस्थ गिलु बालु फान्डिं दङब्ला बिथाङा दिनैसिम रोंगोरा आदा नार्जारिखौ आङो खनसेसो लोगो मोनदों बिथांजों आं बै समाव रायलायदों जेला बे एबसुआव दंमोन आरो बे खेथ्रआव आं खनसेल' जेराव 2000 बेसेबांबा सन बावबाय आङो 19नि सिगां आरोखि इलेक्सननि सिगां 2019आवनो आं जेला इन्डिपेन्डेन्ट गेलेनाय बेनि सिगां बेजों 10 मिनिट ना 5 मिनिट रायलायनाय जादों काजलगाव आनसलिकआव दंमोन बिथाङा आं माबा मोनसे खामानियाव थांदोंमोन जिहेतु बेखौ आं नुनो मोनदों जे आं दिनैसिम बिथांखौ आं गाज्रि बुंनो थाङा आरो बिथाङा थासेयावब्लाबो दिनै मा हिसाबै जेनेबा भबिष्यतखौ सिन्था खालामालासिनो मोनसे डिस्ट्रिक्टआव बोरै सानै एमपि केन्डिडेट होखो दा बे खोथाखौसो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा जिखुनु जनगोष्ठीनि मानसिफ्रा दादाबाइफ्रा साननांगौ गोनां जानाय दुखुनि बाथ्राया बिसोर फैदों जोंनि गेजेराव दा आं ओंखायनो बुंदों खारन खाम्फायाबो देरहायोब्लाबो आदा खाम्फानियाब्लाबो बे चिरांनिखा जयन्त इउपिपिएलनि केन्डिडेट आदायाबो बे चिरांनिखा दा गतिके नैबे खेथ्रआव बुंनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ थैजोब्बाय नामा पाब्लिकफ्रा होननानै बेखौसो दुखु मोनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा आरोखि दा ओंखायनो
गोबां जनगोष्ठिनि लिडारफ्रा आंजों साखाफारायै सावरायदों मैयाबो दाख्लैबो मिटिं जिरायगासिनो दे जायखिजाया थैथां जों नोंथांखौ बारहोगोन जेखि जाया मानो नोंथाङा सिरि थाथ' टेनसन लानाङा जों दंखाबाय आरोखि नैबे समाव नोंथांनि जेनाखि पिआरपि पार्टि बा पाब्लिक रिलेसन पार्टिनि बिनि जायखि बहरनि जायखि सावगारिया मा जागोन सावगारिनि खोथायाथ' आंना घरियानो जागोन घरियानो जागोन पाब्लिक रिलेसन पार्टिनि हिसाबै आरो जिहेतु जोंना पलिटिकेला रेजिस्टार जाथ'वाखै आरो गोबां मानसिफ्रा मिथिगौ पलिटिकेला रेजिस्टार जानायसो टाइमिं टेबोल लायो जेसेबां थाखा फैसा जाया मोनसे माबा थायोथ' रुल एन्ड रेगुलेसन थायो बे सिस्टेमेटिकलि जालांगोन आरो नैबे समाव गोबां रायजो राजाफ्रा नोंथांनि बा जायगा बा नोंथांनि गामिखौ नैबे समाव गोबां नायगिरिफ्रा नोंथांनि गामिखौ मिथिनो लुबैदों नोंथांनि मा बबे जायगानि थायो आंथ' थिफ्ले बड'जरायावनो जन्म मोननाय आरो गोथौ जायगानि आरो जितु बे खेत्रयै आं सानो जथेस्थ' आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्रा गोबां मानसियानो मिथिया जे आं बबे जायगानि आरो माखासे दा बे खोथायनो आं SMS हरनो सानो आंना जाहैबाय बड'जरायावनो खारन बड'जराया मोनसे ओरैबायदि मोजां जायगा आरो बे खेत्रयै आं सानोदि आं जथेस्थ' आंहा दिनै मोनसे गोथौ जायगायाव जन्म मोनबाबो आङो गावनि मथ' आं गावनि दायित्वखौ पालन खालामनो हादों आरोखि नोंथांनि जायगायाबो गोबां गोग्लैसोना दं लामा दालां नोंथाङाबो मोनसे बेथ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा मानो होनोबा आङो बुंनो थांला मानो बिपिएफआ जेरखम बायदि साक्सेसफुल खालामलांनो हायाखै एसे थाबथालांदों आरो लोगोसे इउपिपिएलआबो दाबो सरकार दं बिथांमोनाबो मावनो हायाखै दा बिथांमोननि थाखाय दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना मा मावदों मावाखै पाब्लिकआथ' बे खोथाखौ बुंदों खिन्थु आं नैबे मुहुर्त टाइमाव बुंदों जाय बिथांमोनहा बिदा फंबायफ्रा इउपिएल बिपिएफ खालामो क'क्राझारनि खेत्रयै बा माबानि जेखि जाया आं बेखौल' मोनसे बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामगोन जे बिथांमोना इउपिएल बिपिएफ जाय खालामदों बिथांमोना जों लोङो फै बिनि उनाव लोगोसे बिथांमोना गावबागाव इउपिएल बिपिएफ बहा खालामो बिसोर थांफिननो आंहा आपत्ति गैया खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव जे मोजां केन्डिडेट नांगौ आं बेखौल' बुंनो सानदों स्ट्रं केन्डिडेट जे गोजौआव पार्लियामेन्टारियाव जाय मोजां डिसकास खालामनानै सावरायनानै बिराद स्पिरिट कारेन्ट बायदि डिमान्ड खालामना लाबोनो हायो बेफोरबायदि मानसियासो पाब्लिकनि थाखाय जथेस्थ' मावनो हायो नङाबा बे सेकेन्ड एक दुइ तिन सारि मिनिट गाहाम मोनफा पइन्टफोरखौनो होनो लायोब्ला बेफोरबायदिया जेबो मोननो हाया आरोखि बेनि खेत्रआव ओंखायनो मोजां स्ट्रं केन्डिडेटखौ फाथायहरनांगौ जथेस्थ' आरो बेयाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानानै निश्चितबो खुनु रैखा गैया आरोखि बे समाव नुनो मोनदों इउपिएल सरकारा गोबां मावथांखिखौ लानानै बे समाव खामानि जौगानायनि फारसे खामानि मावदों नोंथाङा मा बुंगोन बे समाव नोंथाङा बेबायदि खामानिखौ मावदों देरहासार जानो हागोन आंथ' सोरबा इउपिएल बिपिएफखौ आं फल' खालामग्रा मानसि नङा फार्स्ट आं बेखौ डाइरेक्ट खोथा होनखायो खारन इउपिएल बिपिएफखौ जुदि बिसोरनि स्ट्रेटेजि आइडिय'लजिजों थांनाय बायदिबाथ' आङो दिनै गोदान पार्टि खुलिनांगौबा अभाब जायाखैमोन खोमा आं सानो आरोखि दा सानदों बिथांमोनखौ आं दिनै बखिनोबो थाङा जे बिथांमोनाबो गावनिनो बर'नि फिसा ओंखायनो आं सानो बिथांमोना गावसिनि मथ' गावसिनि आइडिय'लजि हिसाबै मावदों खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव बेखौ बुंदों जे एमपिनि खेत्रआव बिसोरनि उइकखौ आं नुदों मालाबा स्पस्ट खोथा आं बेखौ बुङो 100% बेयाव देरहानाय खुनु रैखा गैया बिसोरनाव स्ट्रं केन्डिडेट गैया ओमफ्राय फाइनाल जाबाय खारन एमपिनि खेथ्राया मामुलि नङा आरोखि जिहेतु आंनाव एक्सपिरियेन्स दं 2019 जेरखम गेलेनानै निर्दलीय हिसाबै जथेस्थ' आंनाव बे समाव खुनु मानसि थानसि गैयामोन आरो दिनैनि खेत्रआव आंनाव गिलु बालु मानसि दङ बेसेबांसो बहरनि फारागथियाव नोंथाङा देरहासार जाखो बेखौ आं बुंनो हाया खिन्थु मार्जिन अभार गैयाबो 50-60 बा 1 लाखनि गेजेराव क्रस जागोन आरो देरहानाया बिथाङानो जाहैबाय पिआरपि पार्टि बा पाब्लिक रिलेसन पार्टिनि जायनाखि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म जों बिथांजोंनो गोबां राजनितिकनि बागैहाय गोबां बाथ्राखौ नैबे समाव सावरायबाय नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ